इलेक्ट्रनिक गैजेट्सनि किं प्रिमियाम आपेल बिसोरहा इन्डियायावहाय रिटेल स्टोर गैयामोन नाथाय थाबैनो इन्डियानि मुम्बाइआवहाय बिसोरने मोनसे रिटेल स्टोर खुलिनो थांगासिनो दङ मुकेश आम्बानीनि जिअ वर्ल्ड ड्राइभ मल जाय मुम्बाइआव दङ बेयावहाय आपेला न' खथा 20,800 स्क्वायर फिट भारायाव लागोन 11 बोसोरनि थाखाय वाव फेक्टरखौ मोजाङै खोनासंदो बेयावहाय पर मान्थ रेन्टआ जागोन 42 lakhs आरो बिनि गोजौआवहाय 2% रेवेन्यू शेयर कन्ट्रिबिउशनखौ जिअ'जोंहाय शेयर खालामनांगोन बेल' नङा 3 बोसोरनि उनावहाय बे रेन्टआ 15% इनक्रिज जागोन ओमफ्राय रेवेन्यू शेयरआ 2.5% इनक्रिज जागोन दा आपेला बे एसेबां थाखाखौ होनो बोरै राजि जाखो बेखौ आरोबाव बियो मोनसे सोमोनांथाव बे एग्रीमेन्टनि बायदिब्ला जिअ वर्ल्ड ड्राइभ मलावहाय जे फ्ल'राव मलाथ' थाखोसे थाखोनै बेबायदि फ्ल'र थागोन जे फ्ल'राव आपेलनि स्ट'र थागोन बे स्ट'रावहाय आपेलजों कम्पिटिशन जानाय जेरै LG सामसुं नकिया फेसबुक एमाजन बेफोरो बेबायदि स्ट'र खुलिनो मोननाय नङा ओमफ्राय बिसोरनि जेबो पस्टारबो लागायनो मोननाय नङा गाजाब कम्पिटिशन